बारग' Ndfb D बिमान दैमारि एबा सिमांसा दैमारिया गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जाबाय। सनितपुर जिल्लानि सा धेकियाजुलि ओनसोलाव थानाय थागिरगुरि गामिनि थागिबि बारग' Ndfb D बिमान दैमारिया थांनाय 18 जानुवारि खालि गावनि आंगो देरायाव रुंसारि जाबाय। गोबाव समनिफ्रायनो उदैनि बेरामजों भुगिनांनानै दङमोन। नाथाय 18 जानुवारि खालि एबा मैया बेलासि समाव हरखाब बेरामा बारा जायो आरो फाहामथायनि थाखाय हस्पिटालाव लांदोंमोनब्लाबो लामा ससेयावनो जोबथाहां लायो। रुंसारि बिथांखौ दिनै गावनि आंगो देरायाव गामिनि रायजो राजाफोर आरो बारग' Ndfbनि सोद्रोमाफोरा जथायै थागिरगुरि गामिनि आंगो देरायाव जोबथा बिदाय होयो। गोबाव सम Ndfbनि हाथियार लानानै हारिनि थाखाय सोमावसारनायाव गावखौ बावसोमनानै हाबा मावनाय D बिमान बिथांनि रुंसारि जानायाव गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे बारग' Ndfबनि सोद्रोमाफोरा जोबोद दुखु मोननाय फोरमायो। बिथाङा 28 बेट्सनिमोन। गिबियावनो बे समाव नुजाफैनो हानाय बड'लेण्ड बुब्लि आरो बड'लेण्ड रादाब सिगांग्रो आं बिथांमोनखौ बरायग्रोना लाग्रोबाय। दिनै जों नंगौ सनितपुर डिस्ट्रिक्ट Ndfb जानानै जोंहा सासे दावहारु लोगो बिथाङा रुंसारि जादों। बिथांनि मुङानो जादों D बिमान। बिथाङा 28 बेचनि। बिथाङा गोबाव सम हारियाव बा बर' हारिनि गुबुन हारिफोरनिफ्राय सोबख'नाय, नासयनाय, गादबनाय बेनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय Ndfb आफादाव जुगदान जादोंमोन। नाथाय फैयै फैयै बिथाङा दा दिनै 2025 मायथाइनि जानुवारि दाननि 18 अक्ट'आव दिनै रुंसारि जाबाय। जों जोबोरैनो दुखु फोरमायदों। दा बिथांनाव फैनानै जों बिथांनि न'खरनि बाय बाहागि आरो गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्टफोरजों लोगो हमलायनानै बिथांनि जिउमाखौ आलो गोजोनै जेरावखि थाया मानो बिथाङा गोजोनै थाहैगोन होननानै जों बिथांखौ जों आर'ज खालामदों आरो लोगोसेनो गासै Ndfbफ्रा नुजाफैनानै बिथांखौ बिदाय होदों। बिथाङा गोबाव समनिफ्राय उदैनि बेमाराव भुगिना दंमोन। माखासे रांखावरिनि बेलायाव Ndfb हिसाबै जों लोगो हिसाबैबाबो जों रांनि बेलायाव जों सहाय खालामनो हायाखै। दा बिथाङा मोजां ट्रिटमेन्ट मोनैनि थाखाय दिनै बे हालोदाव जानानै फैबाय। जों बहुद दुखु नांदों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।